सारना दो ना फैयाखै नागिरि रायजो राजा बयखौबो दिनैनि बे धीरेन बसुमतारी इउटुब चेनेलाव गासिखौबो बरायना लाबावबाय। आं दिनै मोनसे जायगा थांनो नागिरदों रायजो राजाफोर बबे जायगायाव थांनो नागिरदों मिथिबायना जाहाथे भिडिअखौ फार्स्टनिफ्राय जोबजासे नायदो रायजो राजाफ्रा भिडिअखौ जुदि स्किप खालामना नायबा बुजिनाय नङा। आं दा जोंनि जयपुर आरो जतिसपुर ना गगामुख हालामनि सिङाव थानाय जयपुर आरो जतिसपुराव दैज्लां बोथोराव माबायदि अबस्था जायोना अभारद्राय जुदि अखा हाबाय थायोबा माबायदि अबस्था जायो जोंनि जयपुर आरो जतिसपुर बे मोननै गामिनि हालोदा दैबाना जायोब्ला माबायदि जायो बा थासारिया माबायदि थायो बेखौ आं नोंथांमोननो देखायगोन जाहाथे रायजो राजाफ्रा भिडिअखौ जोबजासे नायलांबानो जाबाय अब्ला बुजिगोन। स्किप खालामना नायनो नाङा दे रायजो राजाफोर जाहाथे भिडिअखौ जोबजासे नायबानो जाबाय। थ' दा बिदिबा नायग्रोना लानोसै बिनि उनाव सावरायगोन। गोदो सारदो जायगायानो साफा जायगोन ना दाबो बारा manis beda. Ada lagi pakai? Nuna lagi ya? Ebar semua benar? Nah, ebar apa ya? Pindah nalai? Iya. मै माखौ लाबोखो बेखौलाय मानो लाबोखो नै इसानियाव नैबेबायदि आरोना न'आ नै ओरैबायदि दै जायो माने जोंनि गगामुख हालामनि सिङाव थानाय आरोना जयतिसपुर होनना बुङो। नै ओरैजाय नायनि ना बिदिबा देखायलांनि नै न' आरोना नै न'नि सिलायावनो गुथे दै गोजा नै बाथौआवबो दै जाबाय गोबां दुखुनांथाव आरोना बेबायदिनो थानो गोनां जायो। नै ओरैजाय नै न' दै नै न'निफ्राय ओरैजाय माने एकदम सिलायावनो दै गोजा आरोना नै ओरैजाय दैयानो गोजा गासिबो नै ओरैजाय दैयानो गोजा। थ' दे बिदिबा ना आरोबाव बेलेगाव नायबावनोसै। नै सानाव नै लामाया बेमोन आरोना साना गुथे बिथोराव न'खरसे दं गुथे दैयानो गोजा नै गुथे दै लोमजुदो माने बेनो गिदिरसिन नामाथाय बे बोसोराव ओइनि बिथोराव गोथौथार खोमा नै माबायदि लामाजों दै बोहैयो आरोना नै गोबां खस्थ'जों थायो बिसोरो ओइ बिथोराव दंमोन आरोना र' दै थांनायनि सिगोनसो नामाथाय दैया गोथौथार थांथ'ला दै हाय बिथोराव दं आरोना न'खरसे नैयाथ' गुथे दै गोजा नै ओरैजाय नै ओरैजाय हाग्राया गोजावना दं आरोना ओरैजाय गेजेर सारबाय दं नै ओइनि आं दा मोनसे जायगा फैबावबाय आरोना ट्रेन साइडथिं ओरैजाय माने सानजाखै नायनो होननानै बेखैसो गोबां दै जायो आरोना गामियाव न'खरफोर थानायनि थाखाय बारा एसेबां मोजां नुजुबा दैखौ बा एसेबां अभारद्राय जानाय बायदि नुवा खिन्थु नै सिगांखै आरोना ट्रेन साइडथिं फैनानै सानजाखै बेखैनि नुथायखौबो नायना लानोना रायजो राजाफोर। नैयाव मोनसे जावख्लांनाय दं आरोना नै
नायना लाबानो जाबाय लोगोफ्रा दैया बिराद स्पिड बोहैयो दै आं नोंसिनो देखायनि लोगोफोर नायना लाबानो जाबाय नै दैया ओरैनिफ्राय फैदो आरोना ओरैथ' दैयानो गोजा नै सिगांजों नै दैयानो गोजा ओरैजाय बोहैलांदो आरोना साहानिफ्राय ओरै खोलाखै फैदो नै फैबायनि खनायावसो नुयोना नैबे दलंजों आरोना जावखांनाय दं मोनसे ओमफ्राय नै ओरैजाय ओरै खोलाखै बोहैलांदो आरोना नै गुथे दैयानो गोजा नै बेखिनियाव गुथे दै गोजा एसे आथिं सुना लानोसै लोगोफोर आथिं सुना लानोसै एसे नै दैया बिराद साफा खानानै नायलाय साफाथारखा दैया लोगोफोर दानिया जयपुरनि नुथायखौ नायना लानोसै ना दाथ' ज्योतिषपुरनि नुथायखौ नुखाबायानो रायजो राजाफ्रा जोंनि ज्योतिषपुर हालामाव आरोना गगामुख हालामनि सिङाव थानाय ज्योतिषपुर होननाय गामियाव माबायदि दैबाना जायो बा दैज्लां दिनाव माबायदि दै देरो बा दै देरबाथाय माबायदि थासारियाव थायो बा माबायदि अबस्थायाव थायो रायजो राजाफ्राथ' एसे नुखाबाय जानांगौ बा भिडिअखौ नायनानै एसेबाबो बुजिखाबाय जानांगौ ना दानिया जों थांनोसै जयपुर ना जयपुरखौथ' गोबां मानसियानो बुङो माने बिसिनियाव दैबाना जाया सानो आरोना जों बिनि थाखायनो जोंनि जयपुर गामियाव रिलिफबो मोना सरकारनिफ्राय अनसुंथाइ मोना दानिया जों जयपुर गामिनि नुथायखौबो नायना लानोसै दैबानाया माबायदि साग्लोबो आरोना जोंनि जयपुरखौबो थौदो बिदिबा जों दानिया जयपुरनि नुथायखौ नायना लानोसै बिराद गरम लोगोफोर बिनि थाखायनो आं नै साथा लानानैसो भिडिअ बानायबाय आरोना दहायथ' जों ज्योतिषपुरनि नुथायखौ नुखाबायना दा आं जयपुर गामियाव मोनफैबाय मानो होनबा जयपुर गामिया आंनि आंगो गामि आंनि जोनोम गामि बेनि थाखायनो आं जोंनि जयपुर गामिनि दैबानाजों मा थासारि जानानै दं जाहाथे बिनि नुथायखौबो एसे देखायनोसै रायजो राजाफ्रा नायना लाबानो जाबाय नै लोगोफोर नायना लाबानो जाबाय जोंनि जयपुर गामियावबो माबायदि दै बाना जायो आरोना अभारद्राय अखा हाबाथाय नै बेफोर गुथे दैयानो गोजा नै लामायावबो नै बेबायदि दै आरोना खिन्थु गोबां मानसिफ्रा माने सानोना जोंनि जयपुर गामियाव दै बाना जाया होननानै नाथाय गामियाव जाया नंगौ थिगानो खिन्थु फोथार बारियाव जायो आरोना नै बेबायदि नै बेफोरथ' लामायाव गुथे दैयानो गोजा नै नायना लाबानो जाबाय नै बेफोरो दै गोजा आरोना नै एखि बारि नैखि न' दं दै आं देखायनि जोंनि जयपुर गामिनि थासारिखौबो देखायनि आरोना दैबाना जायोबाथाय माबायदि थासारियाव थायो नै बेथ' गुथे लामायाव दैयानो गोजा नै नायना लाबानो जाबाय बेखौबो ओरैबो बिथोरावबो न' दंमोन आरोना नै नायना लाबानो जाबाय नै नोंसा न'खरसे दं आरोना नै खिन्थु सिलायाव गैथ'आ आरोना बर्थमान खिन्थु अभारद्राय जायोबाथाय बा अभारद्राय फैयोबाथाय सिलायावबो गाखोगोन आरो दा दैया नै सिलायाव गैथ'आ आरोना बर्थमान दा हरहालागै फैनो हागौ नै उनखैबो दं आरोना दैया नै नायना लाबानो जाबाय नै एखे अमा खाना दोनदो नै ओरैजाय नै न'आ सिलायाव बर्थमान गैथ'आ दै दा हरहालागै फैनो हागौ मानो होनबा ओरैजाय ज्योतिषपुरखैथ' गोबां दै देरखादोंना नुखाबाय दहाय रायजो राजाफ्रा नै बेफोर दै गोजा आरोना नै बैनि ओरैजाय दै गोजा बारियाव ओरैबो नै दैया नैखैजायबो दै आरोना नै न'नि उनखैजायबो नै ओरैजाय बे जयपुर गामिनि नुथाय आरोना बिदिबा जों सिगाङाव थांबावनोसै गायदान आरोना नै दैया ओरैजाय नै थाइगिर फिथाइफ्रा दैयाव गोजावनानै दं नै थाइगिर बिफां आरोना बियो फिथाइया थायना दं नै जोंनि जयपुर गामिनि नुथायखौबो नायना लाबानो जाबायना फारसेनिफ्राय देखायलांनि आङो नैबे माथावरि थानायनि थाखायसो दै रायजोफोर नै साइडखि आरोना बे साइडखि दै हाबनो मोनाखै नङाबा जुदि बे माथावरिया गैयाबाना आंनिखिबो ओरैजाय माने सानजा फोथारावबो आरोना गुथे दैया नैयाव हाबजोबगौमोन
नाथाय खाफाल मोजां बे माथावरिखौ आं थांनाय मेसेङाव होग'ना लानो हादों आरोना प्रब्लेम जावनानै होदोंमोन बे माथावरिखौ सोरबा सोरबायाथ' नुखादों जानांगौ जायफ्रा आंनि मेसेंनि बा मेसें समाव जि फोथारनि प्रब्लेम जावनाय ब्लग लाबोदोंमोन ना बे ब्लगनि गेजेरजोंथ' रायजो राजाफ्रा जाय नायदों नुदोंआनो जाखानांगौ नैबे माथावरियानोमोन आरोना बेखौनो जावदोंमोन आं ओमफ्राय सिगाङाव फुख्रि मोनसे दं प्लास फुख्रिबो जावफादोंमोन आरोना दाथ' जेनेबा लकेल नानि थाखाय बानायथ'दों उनाव मेसेङालागै नायनोसै मा जायो मेसेंसिमहालागै हायोबा माने बेबायदि ना फिग्रा फुख्रि बानायनो सानदों आरोना ओइ दंफां बारिसिम आरोना सिमाया नैबे माथावरियानो आरोना सिदा ओइसिम बे माथावरि थानायखायसो दै नङाबा दैया ओरै डाइरेक्ट बारोमोन आं माने बेखिनियाव ओरैबायदि उसुबिदा जायोमोन माइ गायनो नाथाय बे बोसोराव बे माथावरिखौ खोना लानायनि थाखाय एसे सेफ साइड जादों आरोना एसे माने गोबां सेफ जादों नै ओरैजाय दैखौ नाय ओरैजाय दैनि अबस्थाखौ नायदो नै गुथे दैयानो गोजा फुरा दै माने ओइ ओरैजाय सिगां नायलाय रायजोफोर बे माइखौ दाखालिसो गायदोंमोन बारा गोबाव जायाखै खोब जादों 15 दिनसो जादों खोमा दानो दै लोमबाय आरोना नै माबायदि गुफुर गोजाना गोबां मानसिफ्रानो सानो माने जोंनि जयपुर गामियाव दैबाना जाया होननानै नायलाय माबायदि दै जायो नै इयावथ' एसे बारबावबायसो नै लामाजोंनो ओरै फारसेखै सोमखोर जाजोब्बायमोन माइया नै खिन्थु दा मा जागोन मिन्थिया आरो दैया नैजों बारस'बायानो नै ओरैजाय नैबो दासि एसे सोमखांदोंमोन आरोना बारा गोबाव जायाखै बेखौबो 10 दिनसो जाबाय खोमा गायनाया बारा गोबाव जायाखैमोन नै जुदि बेबो दै मोनोबा मा जागोन आरोना नै बे लामायासो लाखिना दं आरोना नै ओरैजायथ' ओरैजाय सिगाङाव ओइनि नायलाय ओरैजाय नै दैयानो गोजा बिदिब्ला आंनिखौ नायनि ना आंनि निजिनि माइ गायना दोननाय अबस्थाया माबायदि जानानै दं नायहैनि नै इयावथ' ओरैबायदि दै जादों एकदम गुफुर गोजा आरोना नायलाय लोगोफोर नायना लाबानो जाबाय नै ओरैजाय सिगांखै ओरैजायबो नायनि इ माथावरियासो लाखिना दं आरोना ओरैजाय नाय ओमफ्राय नै ओरैजाय दै गैया आरोना नैयो जेनेबा फुख्रि जावनायनि थाखाय माने जेनेबा इखिनिया दै दं आरोना ओरैजाय बोरियावथ' बारा दै गैया ओरैनो एसे दं आरोना अखानि दै अब्लाबो माने नैबे माथावरि गैयामोनब्ला गुथे माने बेखिनि माइखौ आरोना नैबेखौ नायना ला बेखिनि माइखौ गुथे बुदामलेजोबखायोमोन आरोना सिखारनो गैयामोन नै बे माथावरि थानायनि थाखाय गोबां सेफ जाबाय बिदिब्ला जों सिगांखै थांनि ना नायलांबावनि नै दैनि नुथायखौ नायना लाबानो जाबाय बे माथावरियासो गोबां लाखिदों आरो दै रायजोफोर नै बे माथावरि गैयाबाथ' मा जागौमोनथाय दैया नै ओरैजायथ' गुथे दैखा नै ओरै गुफुर गोजाखाना नायना लालाय नै ओरैजाय नै ओरैजाय गैया नैबेखिनि फुख्रिया आंनि आरोना ओइसिम ओरैजायसिम नैहाय सिगांसिम आरोना नै ओरैजाय दंफां दं नायबावनि बिदिब्ला ना माथावरिखौ नैबे खनाजों एसे बारदो दैया नै नैयाव एसे बारदो नै थ्रायदो अभार जायोबा इयाव दावखोगोन दैया नै एसे बोहैदो आरोना बेखौ माबा मोनसे होथेना दोननांगोन नै गरमाव थाबाय एकदम गोलोमजोब्बाय सान्दुंबो गोसा बेनि थाखायनो आं साथा लानासो भिडिअ बानायबाय आरोना रायजो राजाफोर गोबां खस्थ' खालामनानै भिडिअ बानायबाय मानो होनबा जोंनि जयपुर आरो जतेसपुर एरियायाव बा जयपुर आरो जतेसपुर गामियाव दै लोमोब्ला माबायदि थासारियाव जोंनि जयपुर आरो जतेसपुरनि मानसिफ्रा सोलिनानै थायो बा माबायदि थासारियाव थायो बेखौ दिनै आं नोंथांमोननो भिडिअ खालामनानै देखायबाय जाहाथे रायजो राजाफ्रा भिडिअखौ नायनानै माबायदि मोनखो लाइक खालामबानो जाबाय शेयार खालामना होबानो जाबाय जुदि नोंथाङा धीरेन बसुमतारी इउटुब चेनेलाव गोदानब्ला धीरेन बसुमतारी इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय लोगोफोर भिडिअखौ आरो बारा गोबाव खालामला दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय गोजोन्थों।